जाय जाय बिथांमोना दायो मेट्रिक आनजादखौ पास जाबाय बिथांमोननि थाखाय कंग्रेचुलेसन्स। एडमिसनाथ' दानो जाथ'आ साननैसोनि उनाव जागोन। एसे साननो गोनां बाथ्रा जाय बिथांमोना जाय साबजेक्टआव बांसिन गोसो थायो माने बांसिन इस्सा जायो जि साबजेक्टखौ फरायनो बे साबजेक्टखौसो लाब्लानो जाबाय। ओरैनो जानला मोनला सोरबा बुंनाय बे सोरबा कलेजफोराव फैनानै बुंफैनाय बा बायदि बायदि सोरनिबा बुंनायजों लानो नाङा। बुंनायखौ खोनासंनानै ला मा जायो जेनेबा आर्ट्सआव फरायबा मा जायो साइन्सआव फरायबा मा जायो कमार्सआव फरायबा मा जायो बेफोरखौ बिथांमोना बुजायोब्ला खोनासंनानै ला। बाट नोंनि जि इन्टारेस्ट बिनि सायावसो नों फराय। आरो जुदि नोङो मेट्रिक पास जानायनि उनाव नों फरायनो गोसो गैया होननानै नों सानोब्लालाय नों बायदि बेलेग प्रफेसनेल टाइपनि दिप्ल'मा लानो हायो। मेकानिकेल लाइननिबो दिप्ल'मा लालांनो हागोन बा कम्पिउटारनि दिप्ल'माबो लानो हागोन बा आइ टि आइबो फरायनो हागोन। आइ टि आइ फरायबा माने आखाइनि खामानि रोंलांखायो नालाय फैसा खामायनायनि लामा फैखायो। दाथ' नोंथांमोना फैसा खामायनायनि लामा सानाखैबो जानो हागौ। ओंखायनो मेट्रिक पास जाबानो बे समायनिफ्रायनो सानखानाया जोबोर मोजां। नङाबा उनाव आदां जायो। जोंबो बेफोरबायदि जादों। जोंबोथ' मेट्रिक पास जानानै हायार सेकेण्डारिखौ जोबोर मोजां फरायदो जोबोर इन्ट्रेस्ट जायो फरायनायाव। नाथाय बेनि उनाव मा जालाङो सेकेण्ड इयार पास जानायनि उनाव हायार सेकेण्डारिखौ पास जानायनि उनाव इन्ट्रेस्टआबो खमिलाङो प्लास बेकबो नांलांबाय थागोन फरायनो गोसो गैया माबा माबि बेफोरबायदि जानानै 4 बोसोर 3 बोसोर ओरैनो लस जायो हायार सेकेण्डारिनि उनाव बे बाथ्राखौ बुंबाय थादों आं। बेनिखायनो हायोब्ला दा मेट्रिक पास जानायनि उनावनो जि इन्ट्रेस्ट दोङो कमार्स फरायनानै माबा मोनसे बिजनेस लाइन बा साइन्स फरायनानै डक्टर लाइन जानो होनना सानदोंब्ला डाइरेक्ट नों बेखौनो फरायखा जिमान जियानो जा नों फराय। नंगौ फैसानि प्रब्लेम जायो नाथाय न'खरनि सुबुंफोरजों एसे सावरायलायनानै नायब्लानो जाबाय। हायाब्ला माबा मोनसे अल्टारनेटिभ थायो बेफोरखौ नायब्लानो जाबाय। माने आं डक्टर लाइन फरायगोन होनना सानदोंमोन दा फरायनो हाला होननानै सानदोंब्ला कमार्सआवबो फरायनो हागोन। साइन्स फरायनो सुबुं बिराद खम जोंनियाव। खायफाथ' मा खालामो फरायो जेने थेने हायार सेकेण्डारिखौ आन्था पास खालामो बिनिफ्राय गैया। गोबां फिस बुरजा होयै फरायनानैबो माने लस जाजोबो उनाव। जुदि नोंथाङा फरायनो गोसोथारदोंबासो फरायब्लानो जाबाय मोजां फरायखालांखा। आरो जुदि नोंथाङा मेथ्सआव एक्सपार्ट जागोन होनना सानोब्ला साइन्सआवनो फराय। साइन्स फरायनानै हायार सेकेण्डारि पास जानायनि उनाव मेथ्सखौनो फुरा बेखौनो फकास खालामब्लानो जाबाय। स्कपा साइन्स आरो कमार्सआवनो दोङो। आर्टसआवथ' बारा गैयानो बुंजायो। आर्टसआव मा थायो आर्टसआ इंलिसआथ' बे आर्टसआवबो नङा साइन्सआवबो नङा कमार्सआवबो गोलैया बियो मोनथामावबो गोलैयो बे जेबो माबा गैया बिदि। बेनिखायनो बांसिन हायोब्ला साइन्स आरो कमार्सआव लानाया मोजांसिन दानि जुगनि थाखाय। आरो हायोबा इन्जिनियार लाइनाव फरायलांनायाबो मोजां।